क'क्राझार जिल्ला पाटगाव 37 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गोबारै खारबाय थानाय मुवा रोगाग्रा गंसे ट्राकआ उनथिंजाय सौग्दावो गंसे एल्ट' K10 गारिखौ। सोनाब बेंगलनिफ्राय फैनाय WB57B 0261 नंनि ट्राकआ गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समावनो AS 15X 3969 नंनि एल्ट' गारिखौ उनजों सौग्दावो। गाज्रि थारैनो खहा जादों एल्ट' गारिया। गोबां खहा जादोंब्लाबो खुनुरोखोम जिउ रैखा मोनो एल्ट'आव थानाय सासे उन्दैजों लोगोसे गासै 4 सुबुङा। जाब्रबथाय खालामनानै मुवा बोग्रा ट्राकआ खारग'नो नाजादोंमोनब्लाबो जायगानि सुबुंफोरा गारिखौ लाखिनानै दोनो। BSc सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकेन इंलिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यु सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारी बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 बे नम्बराव सुलु ला।